Hello, za देलायफ्रायनाय मोनबाय आं. Hello लोगोफोर, दिनै आङो नै मा जायगायाव दंफैयो हाबायाबो सोरनि नोंथांमोननो लासैनो खिन्थालांसै. ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलां, ओमफ्रायो लाइक खालामनानै हो बयबो. ओमफ्राय दायो आङो लोगोनि हाबायाव फैदों. लोगोआ जोंना माने हिन्जाव गोदान जाबाय आरो दिनैनिफ्राय. ओमफ्राय बेखौ दायो हौवा गोदाननि न'आव लांनो नागिरदों. ओमफ्रायो लोगोआ बिदिनो लेंहरबाय थानायखाय फैबाय आरो. लोगोना कलेजनि लोगो, ओमफ्रायो दसे माने माबानानैबाबो टाइम दिरुननानैबाबो फैबाय आरो आङो लोगोफोर. ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसेनो शेयार खालामनो होननानै भिडिअनि गेजेरजों फैबाय. ओमफ्राय नै साजायनाया हनै जा साइज मोजां साजायदों आरो ना सिङाव हाबनायनि लामाया. ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो एसेनो शेयार खालामसै. नायलांबाय थादो, भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय. ओमफ्रायो नै सिख्लाफोरा फट' लागासिनो दङ. दा फुङाव दुगैनानै फैनानै गारमाया आंना मोजां नंखायो आरोबाव बोरैबा गेग्रा गेग्रि जाजोब्बाय. चलो दाहाय हिन्जाव गोदानखौ देखायगोन आं मोखांखौ. दायो हिन्जाव गोदाना माने दासो देलायखांदों नालायथ' फट' लागासिनो दं गावनि लोगोफोरजों. ओमफ्राय माने हौवा गोदान लागो सफैबाय. हौवा गोदान लागा हनै मोनो ना मादै? हौवा गोदान गासिनो दंना? औ दे मोसा. हिन्जाव गोदानखौ लांसै. Okay, bye. See them, bye-bye.
न'आवसो थांसै न'आवसो थांसै न'आव थांसै न'आव थांनो लुगैबाय लाजिनानै थाङासै थाफालाय खाथियाव जिरायल' जि मोजां नुदों फट' नङा जा मोजां नुदों गुफुर गुफुर ओंखाम जानो फैबाय नै ओंखाम जाग्राथिंजाय नै ओंखाम जाग्रा लोगोफोरा आंना मेरला जायगाखा
ओंखाम जानो जमदों आं माने उखैबाय जा फुङाव फैदोंना ओमफ्राय उदैया बोरैबा जाबाय आंना जाग्रा मानसि बोरमा ना गिदिर अमा ना मुरि घन्ट फान्थाव एवनाय लाब्रा टमेट' दालि अनलाजों दाउजों गासिबो मेरला ओंख्रि मोनसे जा दे मोनसे जा Odia. जों थांबा दा दुखु मोनगोन बांसिन एकदमबारे सना बायदि आलो आलो दोन दे जि अन दे औ जों नोंसिनि आखायाव दोननानै थांसै नालाय औ जा अन दे दे थादो दे हिन्जाव गोदानखौ दोनबोबाय माने जा बोरैबा मोनबाय लोगोना ओमफ्रायो एसे इमसनेल जाबाय आरो ओमफ्राय हनै जोंना हिन्जाव गोदान लागो लाबोग्राफ्रा जमा जमि फैजोब्बाय दायो गारियाव गाखोनोसै न'आव थांसै लोगोफोर